हाय लोगोफोर मारै आं साला इउटुबाव एथ'बां भिडिअ हगारो मानो भाइरेल जायाब्रा भिडिअ आपल'ड होबाय थायो एथ' खस्थ' खालामो मानो भाइरेल जाया इसिबांबा भिडिअ हगारो होनना भाइरेल जाया मानि थाखाय जाया हमनोनो हाया गोसोआनो बुहुत सिन्था जायो मानोना भाइरेल जाबा हामगौ जाबाय थायो सानो मानो भाइरेलबो जाया माबो जाया ओरैनो थाबाय थायो भिउसबो जाया माबो जाया साबसक्राइबारथ' गोजाननि खोथा ना भिउसबो जाया भाइरेल जाबा बोरै भिउस जागोन दे दाना यूट्यूब वायरल कैसे क्यों नहीं होता है यार इतना तो वीडियो अपलोड करते हैं फिर भी वायरल नहीं होता है दिक्कत पड़ती है यार बहुत है ना गाइस बिराद प्रब्लेम मोननाय मोनो माने यूट्यूब चेनेल सालायनो नागिरो भाइरेलखौनो जाया भिडिअ हगारो साबां भिडिअ हगारो ओमफ्राय भाइरेलानो जाया मानि थाखाय जाया दुखु मोनो बाला गोसोफोरखौनो अन्नानै जुदि आंनि भिडिअखौ फार्स्ट टाइमसो बानायदोंबा साबस्क्राइब खालामना होब्ला सापर्ट खालामना होब्ला एसे जि गरम ना लोगोफोर ओरैबायदि सान्दुं मोदान खायसे जाहैखादों आरो ना सान्दुंआनो लेसु सिङाव जिरायनानै दं आङो साला बेबादि सान्दुं ओमफ्राय नोंसोरनो दा मोनसे भिडिअ देखायगोन जोंहा माने ड्रागन एसे गायदोंमोन ड्रागन गायदोंमोन आरो ना ओमफ्राय ड्रागन गायदों गोबाव जाबाय 1.5 बोसोरसो जाबाय जानाया ओमफ्राय माबायदि जादोंथाय 1.5 बोसोर जाबाय आरो ना नायैया आरो आदानि न'आव गायदों गायनाया 1.5 बोसोर जाबाय आं थाङाखै दा थांनानै नायहैगोन आङो मा जादों ना फिथाइ थायगोन ना आदायाथ' होनदों फिथाइ थायथ'वाखैलै होनना बुंदों आरो ना होमबाबो आं नायहैनाय जायाखै आरो ना दा नायहैनोसै मा जायो नोंथांमोनखौबो आं देखायगोन अब्ला नोंथांमोननो ड्रागन गायनायखौ देखायबाय थानो बारा गायनाय ड्रागनानो बारा गैयालै 100 दालमोन आरो ना 100 दाल दंमोन ओमफ्राय 100 दालखौ 100 दालल'सो गायदों आरो ना बारा बुरजा नङा बिदिबा नोंथांमोन आं भिडिअखौ देखायलांबाय थानोसै नोंसोरनो बे ड्रागना मारै जादों लामा नायलांबाय थानोसै भिडिअखौ स्किप खालामालासिनो आरो नोंथांमोना चेनेलखौ गोदानै आं भिडिअखौ नायोब्ला नुदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होयो अननानै भिडिअखौ माने मोजां मोनोब्ला आरो लाइकबो खालामना हो आरो ना अननानै होमबा भिडिअखौ देखायलांबाय थानोसै नोंथांनाव नांलायबाय थादों नामा बरियानो मारै जादों जाना जायाखैथ' नायबासो मिन्थिसिगोन आंबो नायहैया बहुद गोबाव जाबाय ना 1.5 बोसोरानो जाबाय आं थाङो दानि आं थाबायगासिनो दायो एकदम सान्दुं नायगोन ड्रागनखौ बेसेबां मा जादों थांनांगासिनो दसेनो नुबाय थागोन र' नै माथो ड्रागन गायनाय मारै जाखो अबस्थायानो गैलालै माथो दासो एसे एनै मानलाहांदों गासिबो दंफाङा बिदिनो गोजा बारा गायाखैमोन गायनायालाय एसे एनैल' दासो मानलाहांदों एसे दावख्लायहांदों नै एसे दावख्लायहांदों लोगोफोर बारा थिग जायाखै बुस्थुआ हाया बारा मोजां नङाना बारा मोजां जायाखै आं माने नायनानै फैखांबाय बागानखौ मोजां जानायाथ' एसे जादोंमोन जानायालाय माथो होनबावनो थ' लोगोफोर भिडिअ'आथ' एसेनोसै दिनै भिडिअ'खौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन
स' लोगोफोर थेंक इउ।